अभी नहाने जाएंगे। हाँ। पार्टी करेगा। पार्टी करेगा। मोटू, क्या करने आया है तुम? पिकनिक बनाने आया है। पिकनिक? हाँ, पिकनिक बनाने आया हूँ। और इसके साथ नहाएगा कि नहीं तुम? नहाएगा, नहाएगा, नहाएगा। अच्छा है ना पानी? हाँ, बहुत अच्छा। क्लिस्टन क्लियर। मछली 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 एकदम क्लीन बियो सामुका रिवर दिग्ली अभी माबायाव गोलैयो आरो बेयो जाहारबारिनि साखाथियाव थानाय दिग्लि होननाय जायगानि दैसा बियो सामुका। बेयाव जों फैदों पिकनिक जानो गरमखाय दुगैथावथाव होननानै। पिकनिकआव बारा जेबो गैया नै आलु ओमफ्राय अमा बेदरजों ओमफ्राय स्प्राइट ओमफ्राय ओंखाम लाबोदों ओंखामजों जानोसै। गाज्रिसो बे। नै जोंना मटुआ गेलेगासिनो दङ। दैयाव दुगैनो लुगैबाय बियो ओमफ्राय हारसिं ओंखारनो गियो। गिया दे। मटुआ दुगैनो लुगैथारनानै फैबाय नै दुगैबायानो बियो। मटु माबायदि मोनदों दुगैनानै? मोजां दा? हेभि खादा? एकदम साफा दैया दे बेयावबो। ओरै सोरगिदिं हाग्रा जोब बेयो। दसेल' दुगैगोन दे आजा दे ओमफ्राय ओंखाम जानोसै। मोनबानो फैफिनबाय आं। औ। बैखौबो एसे नुलाय आं सिन्दों। जों दा दुगैगोन ओंखाम जाखांनानै मानानै ओमफ्राय बा न'नि सेर सेर जाम्फै ओरै न' है बरियालै। गामियाव बेफोरसो दा। दै लांनो फैदोंमोन दै। जों जिरायनाय जायगायाव जाम्फैसोना बेनि दैयाथ' लोंजाया। ओमफ्राय दा जों बे जायगानि न' खाथिनि दैखर खलाव लांफैबाय आरो दैखौ। जाम्फै नङा दे दैसासो गौरां बायदि गिदिर बेबो। नैबेखौसो जाम्फै होनो बेखौ बेबायदिखौसो जाम्फै होनो। मास्टर शेफ नमक डाल दिया ना। लोग उधर मामा को दिखाने जा रहे हैं हम लोग। ये मामा का गाड़ी। ये रहा मामा। कुछ बोल दिया। खाना खा रहा है हम। तूने खाना खाया मोटू? हाँ। अभी थोड़ी देर बाद नहाएगा हम। हाँ।
ओके बाय बाय। बाय बाय। नहाने आ रहे हैं यहाँ में, और यहाँ में बहुत सारी मछलियाँ भी है। गोलोम बोथोर बन्द'नि गथ'खौ बेरायहोनो लाबोथावथाव आंनि बिब'नि आब'नि फिसाला। अरे कहना क्या चाहते हो? बेखौ बेरायहोना लाबोथावथाव जोंहाबो बेरायफानो मोनलायबाय टाइम पास रायजां गथावथाव आब'नि फिसालाबो लाबोफाबाय ओमफ्राय जोंखौ दुगैफैफाबाय आरो। उन्दैनि गेलेनाय दैयाव गेलेनाय मानाय बेफोरखौ साफा गोसोआव फैजोबलायथारखादों आरोखि। मजायानो बेलेग। आयु देखानो भालो गलै आयु हो गया हाँ ऊपर पर देना ना इधर ऊपर पर दियो ऊपर पर दिल लगा हाँ थांफिननोसै